रोखायै लिरनाय दं जे बेवहाय बड'लेण्डनि सोलोंथाइ आरो जोंहा बड'लेण्डनि बाहेरायाव थानाय बर' बिजोंनि सोलोंथाइ जायफोर स्कुलनिफ्राय लानानै कलेजसिम जि जेंनाफोर दं बे जेंनाफोरखौ आसाम गभर्नमेन्ट आरो भारत गभर्नमेन्टआ बेखौ माने माबानानै होगोन मा होनो फोसाबनानै माने समाधान खालामनानै सुस्रांनानै होगोन होननानै जोंनो बाथ्रा होदों आरो बे बाथ्रा होनाय लेखायै आसाम गभर्नमेन्टआ दा एडुकेशन डिपार्टमेन्टनि जेसेबां अफिसारफोर दं बेजों माने सोमोन्दो थानाय बिथांमोनखौ लानानै बड'लेण्डनि एडुकेशन डिपार्टमेन्ट आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद बेखौबो लाफानानै मोनसे कमिटि दानाय जादों आरो बे कमिटियानो जोंनि बर' बिजोंनि फरायसालि आरो बड'लेण्डआव थानाय गुबुन गुबुन बिजोंनिबो फरायसालि कलेज बेफोरखौ माने प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनिफ्राय लानानै बर' बिजोंनि जिफोर जेंना दं बे जेंनाफोरखौबो माने सुफुंनायनि थाखाय खामानि मावगोन आरो दा बेखौ अलरेडि गासै फरायसालिफोरनि माबाखौ लानानै कन्डिशनफोरखौ लानानै बे कमिटिया सावरायगासिनो दं आरो दासिम जदिय' माने मा होनो प्रभिन्सियेलाइजेसन एक्टनि गेजेरजों जोंनि बिटिसिनि कलेज माखासेया प्रभिन्सियेलाइज जायाखैमोनब्लाबो दा 10 खान माने कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जाग्रोसिगोन नैबे दानि बाजेटजों आरो बिनि उनाव लासै लासै गोनांथिखौ नायजोबनानै गासैबो जेसेबां जोंहा कलेज आरो स्कुलफोर दं बेफोरखौ दा प्रभिन्सियेलाइज खालामनायनि राहा लानाय जादों ना बेखौ जोङो फोसाबनानै लानांगोन दा जोंहा गोबां खालि पस्टबो दं आरो माखासे जोङो पस्ट क्रिएसन खालामनांगोन आरो आसाम गभर्नमेन्टआ टेटनि आन्डाराव गोबां माने सुबुंखौनो माने गोबां केन्डिडेटखौनो फोरोंगिरि हिसाबै दा थिसननो नागिरदों बिनि माखासे बड'लेण्डनि स्कुलफ्रावबो फैगोन आरो गुबुन गुबुन बर' मिडियामावबो फैगोन गतिके जोङो बिटिसि हिसाबै बिटिसिनि सोलोंथाइ जि मोनसे जोंहा बिफान दं बे बिफाना बेफोरखौ थाबैनो नायनानै एंगेज खालामनायनि राहाखौ लानांगोन माने एपइन्टमेन्ट होनायनि आरो आसाम गभर्नमेन्टआ जि माखासे खान्थि बानायनानै बिथांमोना स्कुलनि फोरोंगिरिनि जेंनाखौ फोसाबनो लादों बेखौ जोङो एसे फल' खालामनानै थाब थाब बिथांमोननिफ्रायबो आसाम गभर्नमेन्टनिफ्रायबो माने जोङो मददखौ लानांगोन दा बर'नि थाखाय सेपारेट डाइरेक्टरेट दं बे सेपारेट डाइरेक्टरेटखौबो जोङो एसे एक्टिभ खालामनांगोन आरो बेफोर एक्टिभ खालामोब्ला आं सानो बर' बिजोंनि फोरोंगिरिफोरनि जिथु जेंना बे जेंनाखौ जों थाबैनो सुस्रांना लानो हागोन आसाम बिधान सभायाव बर' रावखौ दा मावफुंनाय जाबाय आसाम बिधान सभायाव बर' रावा सोलियो गासिबो जेसेबां चिठि लाइजाम नटिस बर' रावजोंनो जायो आरो जेसेबां सोंनाय फिननाय बेफोरनि बेलायावबो बर' रावजों जायो आरो बर' रावजों बर'नि एमएलएफ्रा दा बिबुंथि लाखिनो हायो आरो गुबुना गुबुन रावजों बिबुंथि लाखिनायखौ बर' रावजों दा इन्टारप्रेटर दं राव सोलायगिरि बेजों जेब्लाबो बुंबाय थानाय जायो जेखौ जोंनि सासे बर' एमएलएआ बेवहाय माने रावखौ लानानै खुनु गोब्राब जाया दा दिनैहाय बिनिनो जोंनि आसाम बिधान सभाखौ सालायलांनायनि बेलायाव जिथु रुल एन्ड प्रसिडिउर एन्ड कन्डाक्ट अफ बिजनेस बे जिथु नेम खान्थि दं जायजों हाउसखौ सालायो गिबि हिसाबै बेखौ बर' रावाव माने आबुङै राव सोलायनाय जाबाय आरो बेखौनो दिनै गिबि मन्थ्रिनि आखाइजों बेखेवनाय जादों आरो जोंहा गोबां बिजाब दंबावो आयेननि बिजाब बायदिसिना बिथोननि बिजाब बेफोर बिजाबफोरखौ 6 दानसोनि गेजेराव दा गासिबखौबो दिहुननाय जासिगोन अलरेडि ट्रेन्सलेट खालामनाय जाबाय प्रेसआव थांदों दा बेवहाय जोंहा माखासे माने माबा खालामनांगौ दं प्रुफ खालामनांगौ दं गतिके प्रुफ खालामग्रा मानसिनि अभाबाव एसेम्ब्लियाव एसे एनै माने समा गोबाव जाबाय थादों गतिके बे दिनै जिथु बिजाब ओंखारबाय बे बिजाबनि गेजेरजों जोंनि गासै बर' एमएलए बर' फरायसाफोर बिथांमोना जोंनि गावनि रावजोंनो मोनसे आयेन आफादखौ बिधान सभाखौ माब्रैहाय सालायनाय जायो बिनि सोमोन्दै बयबो सोलोंनो हासिगोन नि थाखायथ' दिनै बर' थुनलाइ आफादनि बे बोसोरारि जथुम्मायाव भारतनि हादरगिरि फैनायानो जोबोद देरगाथाव बाथ्रा आरो बेजों लोगोसे बिथाङा दिनै फैनानै जायफोर माने बाथ्राफोरखौ बेवहाय गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायलांबाय बेथ' जोंनि बर'नि माने गासै जारिमिनखौनो सरजाबनानै बुंलांबाय आरो जायफोरखौ जों
गावनो गेजेर गेजेर माने बावनानै थानो नागिरो बर' हारिया बिथाङा दिनैहाय गासै थुनलाइ माने आफाद दाजेननायनिफ्राय जायफोर बिबान लादों बेनि उनाव जायफोर थुनलाइगिरिया बर' राव थुनलाइखौ जौगाहोनायनि थाखाय खामानि मावबोदों आरो जायफोर थुनलाइगिरिया थुनलाइनि बिथिङाव बर' थुनलाइनि बिथिङाव खामानि मावबोनानै पद्मश्री साहित्य एकाडेमि आरो गुबुन गुबुन जायफोर माने बान्थाफोर मोनबोदों बिथां सुबुंमोननिबो बिथाङा मुं लाखिदों मुंखौ रायखांदों बर' थुनलाइयाव बिबार मुगानि सोमोन्दै बिथाङा रायखांनानै रुपनाथ ब्रह्म बिथांखौ गोसोखांदों आरो बर'फोरनि गेजेरनिफ्राय राव थुनलाइनि बेलायाव आसाम साहित्य सभानिबो आफादगिरि जानानै असमिया रावखौबो जौगाखांनायाव माने बिबान लानानै खामानि मावनाय सीतानाथ ब्रह्म चौधुरी मानगोनां बिथांखौबो बिथाङा दिनैहाय रायखांदों थ' बेफोर गोबांथार माखासे बाथ्रा दं जाय बाथ्राफोरखौ दिनै जोङो बर' हारिया माने गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावनायनि थाखाय मालाबा बावलांनो नागिरो दिनै बयखौबो जोंखौ बेवहाय गोसोखांथि होनानै बिथाङा बर' राव थुनलाइनि सायाव आरो बर' थुनलाइखौ सोरजिगिरिफोरखौ लानानै बर' समाजखौनो दिनैहाय बयनिख्रुइबो देरगाथाव आरो जोंनि मा होनो भारत बा आसाम हादोरनि माने भाषा साहित्यनि जौगानायनि बिथिङाव माने बर' रावनि जिथु बिहोमा बे बिहोमाया जोबोद गिदिर होननानै बिथाङा बुंलांदों आरो बिथांजों लोगोसे फैनाय गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो बेफोर बाथ्राफोरखौ बुंलांदों गतिके बियो जोंनि थाखाय जेब्लायबो गोसोआव लाखिथाव आरो गोग्गाथाव आरो बे मोनसे जारिमिनारि मोनसे दिन सान होननानै जोङो बुंनांगोन नि गेजेरजों बिहुं एप्सनि गेजेरजों बर'नि गासै जि भकेबुलारिस थामहिनबा सोदोब बाख्रि बे बर' सोदोबफोरखौ जों दिनै अनलाइन गुगोल्सआव जों दिनै माने आपल'ड खालामनाय जाबाय हगारनाय जाबाय दा बे 30,000 बर' सोदोबफोरखौ बे मेसिना दिनैनिफ्राय आजावनो जागायजेनगोन बेनिफ्राय बे गुगोल मेसिना बेखौ मखस्थ' लागोन बेनिफ्राय जोंनि मानसिफ्रा जेब्ला बेखौ बाहायनो नागिरगोन अब्ला बे गुगोल मेसिना बे अट'मेटिकेलि बेखौ बे बाहायनो नाजागोन दा बे प्रसेसखौ खालामनायाव माखासे सम लागोन खारन मेसिनसो आरो मेसिना मोनसे रावनि सोदोबफोरखौ रिंसारफोरखौ मखस्थ' लानांगोन बे गासैबो सोनारगोन जोंनि मानसिफोरनि बाहायनायनि सायाव बर' रावखौ जों जेसेबांनो अनलाइनाव सार्च खालामगोन गुगोल्सआव सार्च खालामगोन इसेबांनो बे मेसिना बेखौ मखस्थ' लानायनि खाबुखौ बांसिनै लागोन बेनिफ्राय दिनैनिफ्राय गुगोला जोंनो बर' बे माने अनलाइन डिक्सनारिनि गेजेरजों मोनसे जायगा होगोन गुगोल स्पेस मोनसे मोनगोन नाथाय बे स्पेसखौ जों प्रपारलि बाहायबाय थानांगोन जेब्ला जों बेखौ गोख्रोङै बाहायबाय थागोन गोबां बिसानाव बाहायबाय थागोन अब्ला बे लासैनो गुगोल्सआ बिस्रा मोनसे सार्भे दङ जे नुबाय बे रावनि बाहायनाय मानसिफोरनि बिसाना बहुत गोबांथार बिनि डिमान्डआ बहुत बारा अब्ला बे अट'मेटिकेलि बे ट्रेन्सलेसन फर्माव फैबाय थासिगोन आरो ओमफ्राय लासैनो गुगोल ट्रेन्सलेसन किपेडआव जेब्ला गुगोल्सआ एलाउ खालामगोन एलाउ खालामनाय लोगो लोगो बे अट'मेटिकेलि मोनसे इलेक्ट्रनिक बे ट्रेन्सलेसननि मान्थाखौ थांगोन अब्ला बर'नि लिरनायखौ इंराजियाव जों बुटान थुबानो जों मोनगोन आरो इंराजिनि जायखिजाया बा हिन्दीनि जायखिजाया मोनसे माने सोदोबानो जा बाथ्रायानो जा एबा माने माबा मोनसे पेराग्राफ माबा मोनसे रायथाइ लिरनायानो जा बेखौ बर'आव दानस्लायनो लुबैनाय लोगो लोगोनो बर'आव बे अट'मेटिकेलि इंराजिनिफ्राय बर'आव फैगोन बर'निफ्राय इंराजियाव थांगोन ट्रेन्सलेसन बेखौ गुगोल ट्रेन्सलेसन होननानै बुङो बे मेकानिजमा फैगोन अब्लानो जोंहा बर' रावजों जि इलेक्ट्रनिक्स बिजोंनि गेजेरजों जोंनि लिरनाय फरायनाय फोसावनाय बे गासैबो खाबु गोनां जानानै फैगोन जथुम्मानि गेवलां मेला सोलिगासिनो दं आरो बे जथुम्माया जोबोद जाफुंसारै जोबनो थांगासिनो दं बेनि थाखाय आङो गोजोननाय फोरमायबाय आरो लोगोसे बानजाय आफादनो साबायखर जासिबाय तामुलपुरबासि रायजो राजाफोरनो साबायखर जासिबाय बर'लेण्डनि गासै रायजो राजाफोरनिसिम साबायखर जासिनाय थाबाय स्पेसियेलि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनिसिम आरो लोगोसे आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथांनिसिम मन्त्रि इउजि ब्रह्म एमपि रुनगोरा नार्जारि गासै इएम एमसिएलए एमएलएफोर गासैनिबोसिम साबायखर जासिनाय थाबाय आरो मावसोम हान्जा भलन्टियार्स बिथांमोना जोबोद खस्थ' खालामदों आरो लोगोसे बानजाय आफादनि साफ्रोमबो मानसिफ्रा बेहाय मदद खालामनो थाखाय साबायखर जासिबाय दिनै हादरगिरि रामनाथ कम्बिदा भारतनि सेथि नोगोरारिया बर' रावनि सोदोबजों
दिनै रायजो राजाफोरखौ थांखिनानै बिबुंथि लाखिदों दिनै बर' रावा भारतनि हादरगिरिजों सेथि सुबुंजों बुंथिजानाय मोनसे रावनि मर्यादाखौ मोनबाय दिनै राष्ट्रपतिया जेब्ला बर' रावजों खुलुमबाय होनदों बर' राव गेवलांथों होनदों बेजोंनो बर' रावा दिनै भारतनि सेथि नोगोरारिनि खुगाजों ओंखारनाय राव हिसाबै बुंनाय राव हिसाबै बर' रावा मोनसे मर्यादाखौ मोननो हाबाय आरो लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बर' बिजोंनि सोलोंथाइखौ 12 थाखोसिम जौगानाय जागोन होननानै दिनै जि फोसावबाय बियो मोनसे बर' बिजों सोलोंथाइ दावगानायनि मोनसे जारिमिन जानानै थाबाय आरो लोगोसे बर' थुनलाइ आफादनि मोनफ्रोमबो जिल्ला आफादाव मावखुलि लुनायनि थाखाय बिथाङा 50 लाख रां जि अनसुंथाइ होनायनि बाथ्रा फोसावदों बेफोरबो बर' थुनलाइ आफादखौ फैबाय थानाय समाव मोनसे जुगामि आरो गोगोम मोनसे खामानि मावनायनि मोनसे खाबु होफैगोन बेखौ जों गोजोननाय फोरमायबाय आरो आसा खालामदों बेबायदिनो राव थुनलाइ आरो जोंनि हारिमुनि जौगानायनि बिथिङाव बर' थुनलाइ आफादा जेब्लायबो दावगालांबाय थानो हागोन खामानि मावनो हागोन आरो दिनै लोब लोब बर' रायजो राजाफोरनि जि नुजाथिनाय बे नुजाथिनायखौ जों बर' थुनलाइ आफादनि जानानै गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे साफ्रोमबो बर' फिसाफोरनिसिम जोंनि साबायखर आरो गोजोन हामलायनायखौ जासिबाय लेंगुवेजखौ जों गनायनायनि बाथ्रा फैया दायो मानो होनोब्ला नेशनेल एडुकेशन पलिसि NEP 2020 3 लेंगुवेज फर्मुलानि बाथ्रा बुंदों बेहाय जोङो दा बर' बिजोङा अलरेडि 12 थाखोसिम दावगाबाय आरो इयुन समाव हयथ' बियो आन्डार ग्रेजुएट कर्ससिम बियो मोनसे सोलिगोन डिग्री लेभेलसिम मोनसे सोलोंथाइनि बिजोंबो जाहैनो हानाय बे बिथिङाव जोङो आरो NEPआ जिहेतु इंराजिखौ गोनांथि होदों दानिफ्राय थाखो 6नि उनाव सानखान्थि आरो गोनोखो आयदानि गासै जोंनि थान्दै जथुमाव माने नोंथांमोननि गेजेरजों आं जोबोद दुखुजों फोरमायनो लुबैदों जे बर' थुनलाइ आफादनि सासे लेङाइ आफादगिरि डक्टर दिननाथ बसुमतारी बिथाङा सासे राफोद लिरगिरि सान्थौगिरि आरो बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि नाथाय बिथाङा BTR गोरोबथानि माखासे दफाफोरनि बेरेखायै जिहेतु PIL कर्ट केस होदों बेनि थाखाय गोबांथार थान्दैफोरनि अजद गोबां जिल्ला आफादफोरनि अजद फैनायनि उनाव थान्दै जथुमा बिथांखौ बे बिबाननिफ्राय बोखारनानै दोनबाय बे जथुमानि गिदिर थांखि बेनि अनगायैबो जुदि जों दाजाबथायारि बिथिंजों नायोब्ला एबार माने BTR सुक्तिनि 6.3 जि खोन्दो बेखौ मावफुंनायनि थाखाय बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादा खौसेयै थाबैनो सरकारजों सावरायनानै एसे गोख्रोङै नारसिननाय जागोन बेखौ थांखि आजावनाय जादों आरो फारसेथिं बर' बिजों सोलोंथाइखौ जौगाहोनायनि बेलायाव आरो फरायसाफोरनि बाङायलांनाय जि खमिलांनायनि मोनसे दोहौ फैदों बेफोरखौ होबथानायनि सायाव जयै बर'नि माहारियारि आफादफोरा बायदिसिना हाबाफारि लानायनि मावथांखि लादों बेफोरनो जाहैबाय बे जथुम्मायाव लानाय गोनां थांखिफोर ससियेल मिडियायाव गोबां माने सोंखारिनाय सावरायलायनायखौ नुनो मोनदों बेथ' सोंखारिनाय सावरायनाया थाबाय थागोन आरो ससियेल बिजोंखौ मानसिफोरा बेफोरबायदि गोरलै राहा हिसाबै लायो दा बाथ्राया जाहैबाय मोनसे आफादारि बिथिंखौ जों नायनांगोन बर' थुनलाइ आफादा मोनसे राजखान्थियारिजों लोब्बा गैयै माने आफाद मोनसे बे राजखान्थिफोरनिफ्राय उदां बर' थुनलाइ आफादाल' बर'फोरनि ओरैबायदि मोनसे माहारियारि आफाद जेराव गासैबो राजखान्थि हान्जानि मानसिफोरा थांनो हायो फरायसाफोरा थांनो हायो फोरोंगिरिफोरा थांनो हायो साख्रिआवलाफोरा थांनो हायो गासैबो थाखोनि नोगोरारिफ्रा बेहाय बाहागो लानो हायो धोरोम राव माने गासैबो धोरोमारि बर'फोरनि गेजेराव बाहागो लायो बेयाव दा ओरैबायदि नायदो दुलाराय बर' फरायसा आफादाव फरायसाफोराल' थाङो बेहाय फोरोंगिरिफोरनि जेबो बेहाय थाया बा साख्रि अफिसार्सफोरनि बेहाय बाहागो थाया आबादारिफोरनि बाहागो थाया राजखान्थियारि दोलोनि थाया आरो राजखान्थि हान्जाफोरावबो दिनै जुदि UPPL बा बेहाय BPF आ थांनायनि खोथा फैया BPF बा UPPL आ थांनायनि खोथा फैया BJP आव थांनायनि खोथा फैया अनेक राजखान्थियारि दोलोफोरनि फारागथि थायो नाथाय बर' थुनलाइ आफादाव गासैबो राजखान्थियारि दोलोनि हान्जानि मानसिफ्रा फैनानै बेहाय सावरायनो हायो बर' राव थुनलाइखौ जौगानायनि थाखाय बर' माहारि दानायनि थाखाय आबादारिफ्रा फैनो हागौ फोरोंगिरिफ्रा फैनो हागौ फरायसाफोरा बाहागो लानो हागौ आइजोफोरा बाहागो लानो हागौ ख्रिस्टियान हिन्दु बाथौ गासैबो धोरोम गौथुमनि मानसिफ्रा बेहाय बाहागो लानो हायो बे आफादनि दैदेनगिरिफोरा राजखान्थियारि बानबुंथाय होनायफोराव सांग्रां जानांगौ जेब्लायबो
बिथाङा बिटिआर गोरोबथानि हेंथायै बा बिटिआर गोरोबथानि माखासे दफाफोरखौ सोदांनायनि दाबियाव जि PIL होबाय बे PIL होनायाव बिथाङा बर' थुनलाइ आफादनिफ्राय मोनबो रोखोमनि गनायथि लायाखैमोन आरो गुबुन फारसेथिं बेहाय राजखान्थियारि फारागथि मोनसे लाबोनायनि आरो हारियाव फिन मोनसे बे राजखान्थियारि फारागथिफोरखौ लानानै मोनसे गुलाय गुजाय दा सोमजिथों बर' थुनलाइ आफादनि गौथुमारि इसिङाव बेबायदि फारागथिफोरा दा फैथों बेखौ नोजोर होनानै थान्दैफोरनि बे थांखि बेयाव आफादगिरिनि एबा गाहाय नेहाथारिनि गुबुन बिबानगिरिफोरनि बेहाय जेबो रुल गैया बे जि थांखि आजावनाय जादों बे गासिबो थान्दैफोरनि गौथुमारि थांखि बेखौ बुहुमनि मोनबो हारिया बेखौ होबथानानै लाखिनो हाया दिनै असमिया बिजोंनि सोलोंथाइखौ जुदि जों नायो असमियाफोरनि अनगायै बेहाय गुबुन रावारि मानसिफोर असमिया नङै मानसिफोरा बांसिनै फरायो आसामनि गासिबो हारि माहारिनि मानसिफोरा फरायो बेनिखायनो बिसोरनि बिसानखौ बुरजा नुयो नाथाय हिन्दी बा इंराजि मिडियाम बे इंराजि बिजोङाव गासै हारिनि फरायसाफोरा बेहाय फरायो बेनिखायनो बिथांमोननि अनजिमाया बांलांनायखौ जों नुनो मोन्दों नाथाय बर'आल' ओरैबायदि मोनसे हारि एखुथायै जे बर' रावखौ रायज्लायो बर' बिजोंजों फरायो आरो मोनसे हारियाल' एखुथायै फरायनानै एखुथायै माने मोनसे बिजों सोलोंथाइनि बिजोंखौ हमथानानै लाखिनाय दानि जुगाव दानि बादायनाय मुलुगाव आरो बेखौ 12 थाखोसिम जौगाहोनाय बेखौ मुलुगसोलोंसालिनि थाखोसिम लांनाय बे खिन्थु बर'फोरनि बिराद गोख्रों हारि सिबिनायनि आखुनि थाखायसो बे जाफुंसारनो हादों गुबुन हारिफोरनाव बे माने साहस गोनां आखुथायखौ बे सांग्रांथिखौ नुनो मोनबाङा बेनिखायनो बर'फ्रा एखुथायै दिनै हारि हिसाबै गसंनो हादों आरो दिनै हादरनाङै मुलुगनाङै मान सन्मानजों बेखौ गनायजानो हादों बर'फ्रा जे मोनसे दावहारु हारि होननानै मोनसे जुजिथाबनाय हारि हिसाबै दावगाफुनाय हारि हिसाबै दा बर'फोरनि गेजेरावबो जुदि 60% 60% सुबुंफोरा जुदि बर' बिजोंखौ फरायो बे रावा थांनानै थागोन बे बिजोङा थांनानै थागोन बेनिफ्रायनो 20% 30%आ हयथ' गुबुन टाउन सहराव थानानै गुबुन बिजोङाव फरायनो गोनां जानो हागौ बा गामि ओनसोलाव थानायफ्राबो साफा सानै मानसिया फोरोंनो हागौ बर'आबो मोनसे भाइब्रेन्ट जाति जानांगौब्ला मोनसे गासैबो बिथिङाव दावगानाय हारि जानांगौब्ला जोंहा इंराजियाव फरायनायबो थानांगोन असमियाव फरायनायबो थानांगोन हिन्दीयाव फरायनायबो थानांगोन खिन्थु मैखोमै बांसिनै गावनि हारिनि रावजों सोलोंथाइखौ लानो नाजानाय जोंहा थानांगोन बर' बिजोंखौ जों फोथांनानै लाखिनांगोन आरो दिनै हारि हिसाबै जुदि जों गसंथांनांगौब्ला बर'फ्रा माने धोरोमजों सिनायथि होजानो हानाय अबस्थायाव दिनै गैया मानो होनोब्ला धोरोमनि बिथिङाव जों गावस्रानानै दङ जोंनि गेजेराव जोंहा महर मोखांजोंबो जों दिनै एखुथायै सिनायथि होनो हानाय थासारियाव गैया गाननाय जोमनाया गाबोन समफोर हयथ' फैबाय थानाय सोलायनाय मुलुगाव सोलायलांनो हागौ मोनसे समाव नाथाय रावा थांनानै थागोन आरो बर' रावा जेब्लासिम थांनानै थागोन बर'आ हारि हिसाबै एखुथा सिनायथि थाबाय थागोन आरो बर' हारिनि बे एखुथा सिनायथिखौ लाखिनांगौब्ला बर' रावखौ फोथांनानै लाखिनांगौब्ला बर' बिजोंखौ जों फोथांनानै लाखिनांगोन बेनिखायनो हारिखौ रैखाथि होनायनि थाखायनो जों बर' बिजोंखौ रैखाथि होनांगोन दिनै जेसेबां लेखा गोरों मानसिफ्रा बर' थुनलाइ आफादनि बे सानदांथिखौ गेबें नङा होननानै बुङा मानो नाथाय थार ओंथियाव हारिखौ जुदि जों फैबाय थानाय हाजार हाजार बोसोराव फोथांनानै लाखिनांगौब्ला मुलुगाव सुबुं माहारिया थांनानै थासान्दिसिम बर' रावखौ फोथांनानै लाखिनांगौब्ला बे रावखौ जोङो एकाडेमिक लेंगुवेज हिसाबै जों फोथांनानै लाखिनांगोन आरो फारसेथिं साइन्टिफिक एन्ड टेकनिकेल लेंगुवेज हिसाबैबो जों बेखौ दावगाहोलांबाय थानांगोन आरो बे मोननैबो बिथिङारि खामानिखौ बर' थुनलाइ आफादा दिनै मावनो नाजागासिनो दं बेयाव गासैबो मानसिफोरनि मददखौ जोंनो नांगोन बेखिनि दा बेफोर दाजाबथायारि बिथिंखौ नायालासिनो बर' थुनलाइ आफादखौ गासै समाव राजखान्थियारि नोजोर बिथिंजों नायनानै गावस्रा होनो बा हाब्रु सारनो माखासे मानसिफोरा बे लुबैनायखौ जों नुनो मोनो बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो बेफोर खामानिनिफ्राय जोंनि लाइमोन जोलैया जानगाराव थानांगौ आरो लेखा गोरों मानसिफ्राबो बेफोरनिफ्राय जानगाराव थानांगौ बेखौ जों खावलायो दाजाबथायारि सोंखारिनाय थानांगौ दाजाबथायारि सावरायनाय थानांगौ नाथाय गासै समावनो राजखान्थियारि नोजोरजों मोनसे आफादनि आब्रुथि मोनसे आफादनि मावनाय दांनायखौ बिजिरोब्ला बेहाय बे आफादाव गोबां खहा फैखागोन बे रोखा बिजाबफोरा बाइलिंगुवेल जागोन बर' बिजोंनि थाखायबो बर' आरो इंराजि जागोन असमिया मिडियामनि थाखायबो असमिया आरो इंराजि जागोन हिन्दी मिडियामनि थाखायबो हिन्दी आरो इंराजि जागोन इंराजिया कम्पालसरि जागोन थाखो 2 निफ्राय थाखो 12 सिम बे साइन्स आरो मेथ्सनि आयदा माने बे फरायफारिफोरखौ बाइलिंगुवेल खालामगोन माने मोननै रावारि खालामगोन दा बे बिथिङाव जोंहा फरायनांगौ गोबां थागोन फरायसाफोरा आरो बेयावनो जुदि मोनब्रै
रावारि बे फर्मुलाखौ आजावनानै जुदि जों मोनब्रै राव सोलोंनो थाङोब्ला जोंहा मोनसे लेंगुवेज बार्डेन फैगोन बे बिथिंखौ नोजोर होनानै जोङो उन समाव आरोबाव सावरायफिनगोननि थांखिखौ आजावनाय